नायगिरि आरो लोगोसे खौरांगिरि नोंथांमोनसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं मिरु आफादा जोंनि गासै जोङो 15 साननि थाखाय जोङो धुबुरीनिफ्राय मैया जोङो जागायजेनदों बङाइगाव धुबुरीयाव। बेयाव दिनैहाय नैथि सान। बे नैथि सानाव जोङो बरपेटा जिल्लाया बे देकापारा गामियाव जों सफैदों। गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं बरपेटा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव आरो बरपेटा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै मावथि हान्जा दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो जिरायनानै जिल्लानि खौरांखौ जों लादों आरो जोंनि दिनैहाय मावथि हान्जा बिथांमोनखौ खौसेयैनो जिरायनानै जिल्लानि बायदिसिना जेंना जेंसिनि थाखाय जों सावरायदों। आरो गिबियैनो जोंना थांखिया जाहैबाय जोंनि सा सानजा खना खनला थानाय धुबुरीनिफ्राय सदियासिम जे बर' रायजो राजा दं खना खनला, बे बर' रायजो राजाखौ लानानै जों खौसेथि लाबोनायनि मोनसे जोंहा थांखि दं। लोगोसेयैनो जों जि बिटिआर एकर्ड थांनाय 2020 मायथाइयाव बे बिटिआर एकर्ड 3थि एकर्डआव खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों सागानगिरि महरै बेहाय बाहागो लादों। दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों मोननो हादों। बेखायनो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दा जोंनि फैगौ समफोराव आसाम गभर्नमेन्टजों जोंनि माखासे मोननो नांगौ जे एकर्डआव फैफानाय बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव जोङो रोखायै फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि जिल्लाफोरनि गासै बिबानगिरि आरो दैदेनगिरि लोगोसे मावथि हान्जा बिथांमोनखौ जों सांग्रां खालायदों जाहाथे जोंनि बे समस्ति दानाय बेलायाव आरो बेजों लोगोसे जोङो बिसायख'थि बे बिसायख'थिफोराव जों जाहाथे मोजाङै मोजां जोंनि गावनि मानसिफोरखौ जों देरहासार खालामना लाबोनो हायो, बेनि थाखाय जोङो सांग्रांथि लाबोदों। इयुनाव जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारि दंबावो। लोगोसेयैनो आरो जों बेखौबो जों मिन्थिहोदों रायजो राजानो जे देग्लाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे थांखि लादों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSनि बिथांमोनजों सावरायनानै जे जोंनि बर'नि गेजेराव जोङो गावनो मावनानै दांनानै जों बोरैहाय गावखौनो साबलम्बि खालायनो हायो जिउ रायजो राजा जानाय जिउ खुंनायाव, बेखौबो जोङो सांग्रांथि खालायदों आरो बेनि थाखायबो जोङो बे सांग्रांथि मेलखौ लाबोनाय जादों आरोखि। दिनैनि बे बरपेटा जिल्ला जिथु वार्कार मिट्स मावथि जथुम, बेयाव जोंनि बरपेटा जिल्लायाव जा मावथिफोरखौ लानानै जा सावरायबाय, बे जोंहा आथिखालाव जिथु बिटिआरनि बाहेरायाव थानाय जि मोनसे जोंहा सुक्ति जाबाय BKWC, बे BKWCनि सिङाव थानाय जोंनि बरपेटा जिल्लायाबो मोनसे, बे जिल्लायाव जोंहा मोनसे मावथि जिथु आफाद दिनै जोङो बेयाव सावरायबाय। बे सावरायनायनि थांखिया बेनोमोन जोङो फैबाय थानाय समाव जोङो बे BKWCनि सिङाव जोंनि हाबाफारिफोरखौ जों माबायदियै मावनांगोन, माबादि मावबा जोंनि खामानिफोरा जाफुंगोन आरो माबादि जों दावगानांगोन, बेखौ लानानै जोंनि मिरु खौसेथि सुबुं आफादनि बोसोनगिरिजों लोगोसे आफादगिरि नेहाथारि बुंथिगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ गोबां बोसोन होबाय। आरो जों मिजिंथिदों बै बोसोननि गेजेरजों बा बिथांमोना होलांनाय सुबुरुन आरो जोंनि आफादनि जिবিলাক थांखि, बै थांखिखौ लानानै जों फैबाय थानाय सानफोराव जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावगोन होननानै जोङो साखाफारा जानो सानदों। आरो बिदिनो जोङो जिल्लानि गेजेराव थानाय गासै दख'रा गासै फोनांजाब आफादफोर जाबादिहाय जोंनि बर' सुबुं आफादफोर दङ, बेफोरजों सावरायनानै फैबाय थानाय सानफोराव जोङो जोंनि बे BKWCनि हाबाफारिफोरखौ मावनायाव जों दावगालांनो हागोन।